गिबि गिबियावनो दिनैनि बे सालबारि साब डिभिजननि बेन्दोङाव थानाय गासै दखरा एबसुनि गासै मावथि लोगो नोंथांमोन लोगोसे बे जोंनि प्रेस मिडियानाय हाबाफारियाव बाहागो लानाय खौरां बिजोंनि गासै जोंनि सुबुंफोर जोङो दिनै सालबारि साब डिभिजननि बेन्दोङाव थानाय गासै दखरा एबसुनि बिथिंनिफ्राय जोङो दिनै जोंनि सालबारि साब डिभिजन सिभिल एसडिअ सारनो जों गांसे मेम'रेन्डाम होदों आरो बे मेम'रेन्डाम होनायनि गुबै जाहोना जाबाय आथिखालाव जोंनि ओनसोलाव सोलिबाय थानाय जि जौ जुवा थिर एबा समाज बेरेखा जायफोर खामानि बे खामानिफोरखौ जेन बन्द खालामो आरो फैबाय थानाय समाव मोनफ्रोमबो फुजायाव जोंनि मोनफ्रोमबो फुजाया मोनसे आब्रुथि गोनां ओंथि गोनाङै खुंफुंजालाङो बेखौ नोजोर बोनानै फैबाय थानाय फुजायाव जोङो जौ जुवा बायदि समाजारि खामानि बेरेखा खामानिफोरखौ बन्द खालामनो थाखाय जों दिनै मोनसे मेम'रेन्डाम होदों आरो बे मेम'रेन्डामनि गेजेरजों जों सारनो बेखौनो फोरमायदों जे फैबाय थानाय समाव जोंनि मोनफ्रोमबो फुजाया आब्रुथिनि गेजेरजों बारग'लाङो। बेनि गेजेराव जुदि गभर्नमेन्टनिफ्राय जुदि जेबो होबथानाय जेबो स्टेप लायाबा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मा गोख्रों मा राहा लागोन बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? दिनैनि मेम'रेन्डाम होनायनि गेजेरजों फैबाय थानाय जि फुजा बे फुजाफोराव जुदि जेबो प्रशासन लेभेलनिफ्राय जेबो इनिसियेटिभ लायाबा जों फैबाय थानाय समाव गणतान्त्रिक भाबै माखासे जों हाबाफारि लागोन। जों गिबियै धर्ना प्रग्राम बेनि उनावहाय जोङो आरोबाव पुलिस थाना बेंखननाय एबा पुलिस थाना खेर' बे मोनसे हाबाफारिखौ जों लागोन होननानै सानदों आरो फैबाय थानाय समाव जों बेखौ लानानै जोङो गासै जोंनि बे ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजा बिथांमोनखौबो जों खावलायनो सानदों। जोंनि मानगोनां फुजा कमिटिनि माखासे आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौबो जों खावलायदों जे बिथांमोना फैबाय थानाय फुजाफोरखौ गावबा गावनि दायित्वखौ लानायनि उनाव जे बिथांमोना गावबा गावनि फुजाथिलिखौ मोनसे आब्रुथिनि गेजेरजों आरो जिखिनि जोंनि समाज बेरेखा खामानि बे खामानिफोरखौ जायगा होआबासिनो गाहामै गाहाम खुंफुंलाङो बेखौ जों बिथांमोननिसिम खावलायहरबाय। लोगोसे जोंनि समाजनि साफ्रोमबो मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौबो जों खावलायदों जे फैबाय थानाय समाव नोंथांमोनाबो बेबायदि समाज बेरेखा खामानिफोरखौ जायगा होआबासिनो जोंनि ओनसोलखौ दावगानो एबा जौगाहोनो थाखाय जेन खामानि मावनायाव बयबो आगफाग लायो आरो जोंनि समाजखौ मोनसे मोजां थासारिजों लांनो थाखाय बयबो आवगायबोयो जों बेखौ दिनैनि बे खौरां बिजोंनि गेजेरजों खावलायबाय। फैबाय थानाय समाव जुदि होमारोब्ला बिनि सायाव मा गोख्रों राहा लाबावगोन नोंथांमोना? फैबाय थानाय समाव जुदि जोंनि फुजा कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोना जुदि गमामायैनो बेखौ समाजखौ आब्रुथि गैयै खालामनो थाखाय फुजाथिलिफोराव जुदि जौ जुवा एबा बायदिसिना फेग्रा मुवा बाहायनाय बे दखानफोरखौ जोङो होनायखौ बन्द खालामाबा जों बिथांमोननि सायाव जोङो आयेनगत भाबै आयेननि सहाय लानानै जोङो बिथांमोननि सायाव जों इनिसियेटिभ लानाय जागोन आरो जों गोख्रोङै प्रशासन लेभेलनि गेजेरजों खामानिखौ मावफुंनो थाखाय जों सिगांगोन। आथिखालाव नोंथांमोना दि जुवा बन्द खालामनायनि मोनसे हाबाफारि लादों फुजा कमिटिजों माबा मोनसे बन्द खालामनायनि मोनसे सावरायदों नामा नोंथांमोना? थांनाय समाव जोङो गोबां फुजा कमिटिफोरखौबो जों लोगो हमबाय रायलायदों माखासेया रायलायनायनि गेजेरजों पजिटिभ लेभेलावबो फैदों आरो जोङो गोबां जोंनि साब डिभिजननि बेन्दोङाव थानाय गोबां दखरायाव जोङो फोसाव बिलाइबो जों सिथाबोनाय जादों माखासे राजुवा जायगाफ्राव आरो जों माखासे बिजोंनि गेजेरजों जों फोरमायदों जे फैबाय थानाय समाव फुजा फाथालाव जौ जुवा आरो उदां फोथाराव ताश गेलेनाय एबा जौ फाननाय बायदिखौ बन्द खालामनांगौनि सायाव जों गोबां रायजोफोरनिसिम जों सजागता होबोबाय थानाय जादों। बे ओनसोलनि रायजो राजाफोरा बे बन्द खालामनायाव हेफाजाब होदों बा होआखै बेनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? दा बेखौ बुंनो थांनाया खोब मोनसे क्रिटिकेल मानोना बेवहाय जोंनि माखासे श्रेणीनि मानसिफ्रा बेवहाय हेफाजाब होदों नाथाय माखासे श्रेणीनि मानसिफ्रा बेवहाय हेफाजाब होआखै। नाथाय आं बिदि बुंनानै सोरखौबा आङो सोंखारिनो सानाखै मानोना फैबाय थानाय समाव जों जोंनि हारिखौ जोंनि ओनसोलखौ जौगाहोनांगौ जायोब्ला जों बयनिबो समान बेवहाय जौगानायनि थाखाय खामानि मावनायाव बयबो बिहोमा लानांगोन आवगायबोनांगोन। बेनिखायनो आं खावलायगोन जे मोनफ्रोमबो थाखोनि यं जेनेरेसन जोंनि इन्टेलेक्सुयेल जोंनि फोरोंगिरि जोंनि गुबुन गुबुन दल संगठन राजखान्थियानो जा अराजखान्थियानो जा बयखौबो बेवहाय समाज फोसाबनायाव खामानि मावनो थाखाय जोङो खावलायगोन। नोंथांमोना वाल पस्टारिं बा माबा मोनसे बिदि फोस्राव बिलाइ फोस्रावदों नामा बे बन्द जानांगौ होनना बेनि सोमोन्दै? अलरेडि जोंनि साब डिभिजननि आन्दाराव मथा मथि 50% जायगायावहाय जोङो बे फोस्राव बिलाइफोरखौ फोसावनाय जाबाय आरो इयुननि समाव
जोङो फुजा कमिटिफोरनो लाइजाम हरनाय जागोन आरो बिथांमोनजों सावरायनाय जागोन आरो इयुननि समाव जों बे पस्टारिंखौबो गुबुन गुबुन जायगायाव जोङो सिथाबहोनाय जागोन एबा गुबुन गुबुन दखरावबो बे खामानिखौ मावफुंनाय जागोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय देग्लाय बोसोरनि फैबाय थानाय फुजायाव पिस प्रसेसै जागोन बा जाया बिनि सायाव नोंथांमोना मा मेसेज होगोन जों लुबैयो जोंनि मोनफ्रोमबो फुजा फाथालानो मोनसे फ्रिस प्रसेस गोजोननि थाखाय जों फुजाखौ फालिनाय जायो बेवहाय बे हिसाबै मोनफ्रोमबो फुजायानो गोजोनै आरो मोनफ्रोमबो फुजायानो आब्रुथिनि गेजेरजों जाय हाबाफारिफोरखौ लायोबा बेवहाय गेना गोरोन्थि एबा गाज्रि थासारि सोमजिनायनि मोनसे राहा थायो बैफोर हाबाफारिफोरखौ जों बेवहाय लाया बेखिनिखौ जों खावलायो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय फुजा समनि बोथोराव नोंथांमोना आफादनिफ्राय मा मेसेज होनो सानो रायजो राजाफोरनिसिम जोङो साफ्रोमबो एबा मोनफ्रोमबो समाजनि थासारिनि बिथांमोननो जोङो फोसावनो नागिरदों जे फैबाय थानाय जोंनि जि फुजा बे फुजाखौ जोङो इसोरखौ सिबिनाय जि ओंथि बे ओंथिखौ लानानै जोंनि मोनफ्रोमबो फुजाखौ गोजोनै आब्रुथियै बारलांहोयो आरो जेबो खैफोद आफोद जायाबासिनो जों बयबो बे हाबाफारिखौ बारहोनायनि गेजेरजों जोंनि गावबा गावनि जि जिउनि थांखि एबा मावफुंनांगौ खामानि बेफोर खामानिफोरखौ मावफुंनायाव बयबो बाहागो लायो जी आम्ही सालबारी सब डिव्हिजनर अंडारत आंचलिक आबसुरपरा आम्ही এটা প্রেস মিট দিছো এই প্রেস মিট দিয়াটো উদ্দেশ্য হল আজি আমি সালবাৰী সাব ডিভিজনৰ আমাৰ সন্মানীয় এছডিও সিভিল ছাৰক আমি এটা মেমৰেণ্ডাম দিছো মেমৰেণ্ডাম দিয়াৰ উদ্দেশ্যটো হল আহি থকা সম্পূৰ্ণ পূজাত এটা জুৱা বিৰোধী সমাজ বিৰোধী কাম যি কাৰ্যকলাপ চলে এটো সম্পূৰ্ণভাৱে বন্ধ হ'ব লাগে ইয়াৰ কাৰণে আজি আমি সালবাৰী সাব ডিভিজনৰ এছডিও সিভিল ছাৰক আমি এটা মেমৰেণ্ডাম দিয়া হৈছে পূজা কমিটি যদি জুৱা দিয়ে ইয়াৰ বিষয়ে একশন ল'ব আগন্তুক দিনক যদি আমাৰ যিখিনি উদ্দেশ্য মেমৰেণ্ডাম দিয়াৰ বা আমাৰ যি কামৰ উদ্দেশ্য এটো যদি সফল নহয় তাৰ কাৰণে আমি পুলিচ প্ৰশাসনক আমি আহ্বান জনাইছো যে তেওঁলোকে মনোবলভাৱে সমাজখন এটা ভাল দিশে লৈ যোৱাৰ কাৰণে তেখেতসকলে আইনটো হাতত লৈ তেখেতসকলে সমাজ বিৰোধী কামৰ কাৰণে যিখিনি ব্যক্তিসকলে কাম কৰি আছে তেখেতসকলৰ ওপৰত পুলিচ প্ৰশাসনক আমি ইনিচিয়েটিভ